क'क्राझार जिला बीजेपीनि नेतारि राहुल नार्जारि राहुल नार्जारिनि दैदेननायाव जमदुवार बियाबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों बीजेपीनि गोहोआ। सिगांबोदों राहुल नार्जारिखौ मदद होनो जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा। राहुल नार्जारि आरो बीजेपी दलनि फारसे बांसिनदों रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो फोथायनाय। बे समाव राहुल नार्जारिनि गोख्रों फोथायथिनि राव। जमदुवार बियाबाव 70 निफ्राय 80 जौखोन्दो भट लानानै बीजेपी बिजाथिया देरहानो हागोना रोखा। जों भारतीय जनता पार्टी जों डिमान्ड खालामाखै आरो इलेक्शन समाव 70 निफ्राय 80% जे भट होनानै जोङो बीजेपी पार्टी देरहानो हागोन बेखौ जों रोखा नुनो हागोन। जमदुवार बियाबाव 250 निफ्राय 300 सुबुं जयेन जानाया बीजेपीनि थाखाय गोरलै बाथ्रा नङा। 250-300 जन व्यक्ति जयनिं जानाया जोंनि जमदुवार समष्टिनि थाखाय गोरलै जानानै थायाखै। जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा बीजेपीनि देरहाहोनो हास्थायनायखौ जाफुंहोगोन। जमदुवार मण्डलनि जे रायजोफ्रा दिनैनि तारिखाव प्राय 70 निफ्राय 80% जे पाब्लिकआ मोजां मोननानै दं जों बेखौ प्रमाण होगोन इलेक्शन समाव। मख'नाय जायोदि गसाइगावनि कासियाबारियाव थांनाय सानखालि जादों बीजेपी दलनि मोनसे जयनिं हाबाफारि। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बीजेपीनि आफादगिरि दिलीप सयकेया फैगौ बीटीसी बिसायख'थियाव बीजेपी दलोआ गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बाथ्रा फोसावनायनि उनावनो गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे बीजेपी दलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बीटीसीनि गासैबो बियाबावनो गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। बीटीसीनि गुबुन गुबुन बियाबफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि जमदुवार बियाबावबो बीजेपी दलनि थाखाय मोनसे मिजिं थिजाथाव बियाब, जाय बियाबनि रायजो राजाफ्रा बीजेपी दलनि फारसे अनसायनाय आरो फोथायनाया बांसिन जाबोदों। प्रोफेसर राहुल नार्जारिनि दैदेननायाव जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा बीजेपी दलखौ मदद होनो आरो बिसायख'थियाव हेफाजाब होनो लोब लोब सिगांबोदों। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला बीजेपी दलनि नेतारि राहुल नार्जारिनि दैदेननायजों थांनाय सानखालि जमदुवार मण्डलनि बानजायनायाव कासियाबारियाव बीजेपी दलनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 300 नि बांसिन सोद्रोमाफोरा बीजेपी दलाव जयनिं जाफैयो। जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ एमसिएलए राजीव ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बीजेपीनि लोगो आफादगिरि बिद्यासागर बसुमतारी, नेतारि राहुल नार्जारि बिथांमोनजों लोगोसे जमदुवार मण्डल बीजेपीनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै बरायनानै लायो। थारैनो दासान्दि जमदुवार बियाबाव बीजेपी दलोआ जेरैबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों बेखौ नोजोर होयोब्ला फैगौ बीटीसी बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बीजेपीनि बिजाथिया जमदुवार बियाबाव देरहागोनखौ मिजिंथिनो हायो। जमदुवार जे मण्डलनिफ्राय जयनिं जे हाबाफारि जोबोद मोजां जादों आरो भारतीय जनता पार्टीखौ जोंनि बे जमदुवार मण्डलनि रायजोफ्रा इसिबां मोजां मोननानै दं बेखौ जों दिनै रायजोफोरनो देखायनो हादों। खारन 250-300 जन व्यक्ति जयनिं जानाया जोंनि जमदुवार समष्टिनि थाखाय गोरलै जानानै थायाखै आरो रायजोफ्रा सिन्था खालामदों फैगौ समफोराव भारतीय जनता पार्टीखौ जमदुवार मण्डलाव जेरैखि जाया देरहानायनि मोनसे परिकल्पनाखौ लादों आरो बे परिकल्पनाखौ जाहाथे बिथांमोननिफ्रायनो लाजेनदों होननानै बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां जाथों बेखौ आं आसा खालामदों। जोंना फैगौ समाव जजना होनना बुङोब्ला जों डर टु डर मोनसे बिथांमोनजों जों रायलायनायनि बिथांमोननो जे जोंनि बीजेपी पार्टीनि बा बीजेपी सरकारनिफ्राय जे मोननांगौ जे स्किमफोरखौ मोनदोंना मोनाखै जों बेफोरखौ तदन्त खालामनायनि मोनसे हाबाफारि लागासिनो दङ। फैगौ समफ्राव जोङो लाइमोनफोरनि माखासे गेलेनायनि हाबाफारिबो लागासिनो दङ आरो जोङो गासैबो मण्डलखौनो मा रोखोमै सोलिलांनायाव जोंहा उसुबिदा रायजोफोरनि जोङो गामियाव थांनो हादों आरो गामियाव थांनानै बिथांमोननिफ्राय जों खबर लादों जे बिथांमोननि उसुबिदा दासिमबो मा जानानै दंमारो
दा बेफोरखौ खामानि मावनायाव भारतीय जनता पार्टीनि दायित्व आरो जों बे दायित्वखौ पालन खालामनो थाखाय रेडि जानानै दं। रायजो राजाफ्रा बिजेपि दलखौ माबोरै अनसायो? आंनि नोजोराव बा जोंनि मण्डलनि नोजोराव भारतीय जनता पार्टीनि जे जमदुवार मण्डलनि जे रायजोफ्रा दिनैनि थारिखआव फ्राय 70निफ्राय 80% जे पाब्लिकआ मोजां मोननानै दं, जों बेखौ प्रमान होगोन इलेक्सन समाव, नङा होमबा? खारन इलेक्सनासो खोन्थागोन जोंखौ जे बहुतआनो बहुद गाव गावनि पार्टीनि मानसिया डिमान्ड खालामगासिनो दङ, नाथाय जों भारतीय जनता पार्टीया जों डिमान्ड खालामाखै। नाथाय इलेक्सन समाव 70निफ्राय 80% जे भट होनानै जोङो बिजेपि पार्टिया देरहानो हागोन, बेखौ जोङो रोखा नुनो हादों।